थाखा गैया फैसा गैया जेनेबा होनो हाबाय आरो बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो मोनबेसे स्टेप एग्जाम होनाङा नोंथाङा बे साख्रिखौ मोननो थाखाय बे स्टेपआथ' जोंना सिएसबिनि जेनेबा रुल्स मथे जेनेबा माबादों आरो सिगाङाव रिटेन जादों बेनिफ्राय फिजिकेल 26 किल'मिटार आरो बयसफोरनि थाखाय 4 आवार्सनि गेजेराव दा बेनिफ्राय आं बायबाखौ जेनेबा माबानियाव मा होनो क'क्राझार साइन्स कलेजाव हैनाय जादों आरो दा बे मोनथाम स्टेपआव जादोंमोन आरो बिनि सिगां दस्रा गुबुन साख्रिफ्राव एप्लाइ खालामदों नंगौ आं सिगांनिफ्रायनो सरकारि साख्रियाव गोबां बिथिङाव नागिरबोबाय थादोंमोन नंगौ आङो कम्बाइन कम्पिटिटिभ एग्जाम जाय एपिएससिनि आनजादावबो आं गोबां नाजाबोखांबाय आरो सिगां समनिफ्रायनो जेब्ला आं जेनेबा बैसो जायो जेब्ला ग्रेजुवेसन जायो अब्लानिफ्रायनो आं नाजाबोबाय थादों नंगौ आं सानदों आरो दिनै बे समाव नाजायोबा जाफुंसारनो हायो बे खोथाखौ आं दिनै रोखा खालामनो हादों आरो आं बेखायनो बुंनोबो सानो आरोना जाय बिथांमोना दिनै जों बायदियाव सेलेक्ट जानो हायाखै बिथांमोना नेक्स्टआव जाहाथे दिनै जायखौ दुखु मोनालासे गुबुन राहा लानानै नेक्स्ट अपसन लानानै मोजां कनफिडेन्सजों नाजालाङो आं बेखौनो गुरै खावलायदों आरो दायो न'खरावबो खुस औ न'खरावथ' खुस जायो मानो होनबा सरकारि साख्रि मोनोब्ला मानो होनबा आं गिबियावनो बुंखादोंमोन जे आंनो गामियाव बुंनो थाङोबा 25 बोसोर बैसोनि आंनो उन्दैसिन साख्रि मोननाय दानि रेकर्ड होननानै बुंनो थाङो जारिमिन सोरजिबाय होनना बुंनो थाङो आरो आं सरकारखौ प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारखौ मावनो सानो बिथांमोननि दैदेननायखौथ' आं मोजांखौनो बुंगोन मानो होनोबा जों बिनामुल्य आं सिगाङाव बुंबाय थादों आं थाइसे थाखा होनाङाखै बिथांमोनहा मा होनदों ट्रान्सपेरेन्सि खोथा बुंदों जायखौ मावफुंदोंबो आरो आं बेखौनो बुंनो सानो आरो गोबांखौ बुंला